फोरोंलाय बिदि खालामबाय थानाय बायदि जायो मा बुंनो आं दहायनिफ्राय खोनासंदों मोननैसोल' अबजारभेसन आं बाव बुंनो नागिरदों प्रथम अबजारभेसना बे नैबे जिपिएस ट्रेकिं बे जिपिएसनि बाथ्राया जेरावबो फैदों बेखौ बोरै डिल खालामजायो बेजों बेखौ बोरै खामानियाव बाहायनो हाजायो ओरैनो आंनि बुजिनायाव आंनि थौले मेलेमजों बुजिनायाव जिपिएसआ मा जिनिस जिपिएसआथ' हारसिं खामानि मावा जिपिएसखौ मानसियासो खामानि मावो आरो मानसिखौ जोंनि गणतन्त्र हादोराव सिस्टेमा खामानि मावहैयो आरो सिस्टेमखौ माया खामानि मावहैयो आयेना जोंहा आयेन दं जोंनि आखायाव नङा होमबा आयेना जाबाय जोंनि बयनिफ्राय देरसिन अस्त्र बे आयेन गैयाबा खुनु सिस्टेम खुनु मानसि खुनु जिपिएसआ जोंखौ खामानि मावनो हाया दा जोङो आयेन मथे थांनांगौबा जिपिएस ट्रेकिंआबो मा जानांगोन बियो प्रसिडियर मथे थांनांगोन प्रसिडियर थांनोबा मा हमना लादो आंबो मोनसे एनजिअ मावो मोनसे एनजिअखौ आं हेड खालामो बिथाङाबो एनजिअ मावो दा बे अर्णब बसआ जों बिराद मोजां मिथियो अर्णब बसआ सोर बेबो मोनसे एनजिअ मावो हमना लादो आं अर्णब बस नंला राजु नार्जारिया गाबोन जिपिएस मेसिन लाना फैनानै सनितपुर आरो बिश्वनाथआव आं जिपिएस ट्रेकिं खालामगोन नोंसिनि हाखौ होननानै डिक्लेयार खालामफैबाय नोंसिनि फैसा नाङा आंनो आं जिपिएस ट्रेकिं खालामगोन होनबाय हाजार बिगा आं जिपिएस ट्रेकिं खालामो नङा होमबा रायजोफोरनोबो होबाय बे कपिखौ जे नोंनि हाया उमुक जायगायाव दं बेखौ उमुक टाइमाव आं सुदों बिनि लकेशना लं डिजिसनेल माबाया ओरैहाय नर्थआव इसिबां साउथआव इसिबां सा खोला सानजा जेरैबो सुजोब्बाय नङा होमबा सुनानै नैबाव 5 बिगा हा दं होनना बुंबाय आं नोंनो होबाय बे डकुमेन्ट्सखौ प्रिन्ट खालामनानै बेखौ लांनानै जुदि गाबोन डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिया एक्सेप्ट खालामाबा सोर थिना नोंखौ बेखौ जिपिएस खालामनो बेखौ बुङोबा मोनसे प्रब्लेम जायो आरोखि खालामनाङा आं बेखौ बुङाखै दे खालामनांगौ जिपिएसखौ मडार्न टेक्न'लजि बेखौ इउएस आर्मिया दिहुनदोंमोन आमेरिकाया होमबा उनाव बेखौ हगारना होदों पाब्लिकनो दा बेखौ जुदि प्रपार चेनेल डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिया जुदि बिसोरखौ एन्ट्रास्ट खालामोबा नोंगौ जों उमुक जायगायाव हा होसिगोन नोंथांमोना बे हाखौ सुनानै एक्जेक्टलि दंमारोना गैमारा एज पार द क्लेम हमदो आब' प्रतिभाया 10 बिगा हा क्लेम खालामबाय वेर इज दिस लैंड एक्जिस्ट और नट बे हाया दंना गैया बेखौ मिथिनो थाखाय बिनि पजिशना बहा नङा होमबा साहा सनितपुर डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारनि बेसेबां गोजानाव बेफोर जिनिसखौ सुनो थाखाय बे जिपिएसखौ बाहायनाय जायो जिपिएसआ हारसिङैनो हा होनो हाया बे हा सोरजिनोबो हाया दंखायो हाखौ बहा दं मा पजिशनाव दं बेखौ मिथिनो थाखायल' बेखौ बाहायनो हायो ओंखायनो बेखौ प्रपार चेनेलजों थाङोबा मोजां जिपिएस सार्भे खालामनाया बिराद मोजां जिनिस गाबोन गभर्नमेन्टआ हायानो गैया होनना बुंनो हानाय बेवहाय इसु गैया खिन्थु बेखौ ओरैनो सा साज्रां खुनु प्रसेसजों थाङाबालानो सुयोबा बेहा जेबो भेलु थानाय नङा बेखौ अननानै खालामनाया मोजां नोंसोर जुदि फैदोंबा आरो डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिनिफ्राय अर्डार मोनसे दिहुननानै खालामोबा मोजां आरोखि सेकेन्ड खोथाया जिहेतु आब'बो बुंबाय बयबो बुंबाय स्ट्रागलनि बाथ्रा बुंबाय जोंनाव गणतन्त्रआव गोदोनिफ्राय बुंबाय थादोंमोन मा जोङो 4 पिलार मोनब्रै पिलार दं जोंहा नङा होमबा प्रथम पिलारा जाहैबाय जोंना लेजिस्लेचारा नैबे मन्त्रि एमएलएफोर नङा होमबा बिसोर मोनसे खुन्थिया मोनब्रै खुन्थियाजों सोलियो नालाय सेकेन्ड खुन्थिया जाहैबाय एक्जिकिउटिभआ मा अफिसार डिसि सेक्रेटारि एसडिअ डिएफअ बिसोर जाहैबाय एक्जिकिउटिभ नङा होमबा 3 नाम्बाराव जाहैबाय जुडिसियारि माने कर्ट कासारि 4 नाम्बाराव प्रेस मिडिया थारमाने दा दिनैनि तारिखाव सारा भारत पृथिबियावनो बुङो डेम'क्रेसिया मोनबा खुन्थिया जाबाय होननानै मोनसे खुन्थिया मा सिएसअ सिभिल ससाइटि अर्गानाइजेसन दा एबसुआबो सिएसअ जोङो नैबे एसियान हिउमेन राइट्स माबाया बिथांमोनाबो सिएसअ जोंबो सिएसअ नङा होमबा नोंथांमोना बयबो सिभिल ससाइटि नङा होमबा नागरिक समाज बे जाबाय 5th पिलार दा जों दिनै खामानि मावबाय थादों सोर नागरिक समाजा बिराद कनसार्न जादों हयथ' लेजिस्लेचाराबो एसे कनसार्न जादों नङा होमबा खिन्थु दिनैनि तारिखाव मा होनो एक्जिकिउटिभ आरो जुडिसियारि बे मोननैया एसे खालामनानै दं बे मोननैयाव जों खामानि मावनांगौ दं सोरबा एमएलए मन्थ्रियाबो सेस्था खालामदों हायाखै सोरबा एबसुआबो सेस्था खालामदों जेसेबां हानांगौ जेनेबा हादों माखासेखौ हायाखै प्रेसआबो जोंखौ हयथ' मदद होआखैबो जानो हागौ थांनाय बाराव आं रेलियाव थाबायफैदों धेकियाजुलिनिफ्राय माबासे बबे घरामारा ना बबे थेलामारासिम थाबायदों नङा होमबा बे थाबायनायाव नुबाय प्रेस कभारेजआ बिराद खम होमबा बेयाव सनितपुराव प्रेसनि मानसि गैया नामा इसिबां गिदिर मोनसे रेलि जादों बेखौ कभार खालामनो गथिखे जों प्रेसजोंबो खामानि मावनांगोन बे मोनबा पिलारजों जों बयबो गासिबो पिलारजों मावजोबनांगोन आरो बेखौ मिक्स आप खालामनो नाङा
दिनैहाय जे जोङो मोनसे सिटिजेन्स फराम दानो नागिरदों बा माबा मोनसे एसोसिएसन दानो नागिरदों बेबो जोंनि बे बाथि खुन्थिया सिभिल ससाइटि अर्गानाइजेसन बे खुन्थियावनो गोग्लैगोन नङा होमबा बेखौ बिराद मोजाङै दानानै मावनाया मोजां आरो बारख्ल' बुरख्ल' खामानि मावोबा खुनु खामानियानो जानाय नङा बारख्ल' बुरख्ल' मावोबा थ्रु द प्रसेस दा जिपिएस खालामग्रोलाजोब्बाय मा खामायाव फैगोन बे आंनि बुजिनायाव आरो आंनि जाम्बा मेलेमजों जेसेबां बुजियो आङो बेखिनिखौ आं जेबो खामानि जानाय नङा बायदि मोनदों प्रसेसजों थाङोबा मोजां जायो ओमफ्राय नेक्स्टआव मोननै मोनथामसो इन्सट्रुमेन्ट जों बाहायनो हाबावो लकेलि आरोखि जोंनाव क'क्राझाराव नैबे डालसा डिस्ट्रिक्ट लिगेल एड अथरिटि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थायो बेयो दा बियो गभर्नमेन्टनि जिनिस नङा बे कर्टनि जिनिस डिस्ट्रिक्ट लिगेल एड अथरिटि बे हानिल' नङा जिखुनु नागरिकनि मोनथाया जुदि खर्ब जादोंबा बेनि थाखाय खामानि मावनांगौ जाहैबाय डालसानि खामानि आरो फ्रि बियो उकिल हमबा फैसा नांगौ होनना बुंदों बाव उकिलानो थायो जाजबो थायो बाव खिन्थु बाव फैसा नाङा आरो बेवहाय जों खालामनो हायो हा मोनथाराबाबो जोंहा जोंनि कमप्लेनआ बाव रेजिस्टार जानानै थागोन आरो बेखौ खालामनाया मोजां नेक्स्टआव मोननै मैयाबो रायलायदोंमोन जों पाब्लिक हियारिंनि बाथ्रा पाब्लिक हियारिं जोंनाव पाब्लिक हियारिंआ जाथ्रा सोरबा सिटिं जाजनि थ्रुयै जुदि जेसेबां कमप्लेन दं बेखौ जुदि जोङो स्टेट लेभेलाव जा डिस्ट्रिक्ट लेभेलाव पाब्लिक हियारिं खालामनो हायोबा जायहा हा मोनाखै क्लेम खालामदों खिन्थु हा मोनाखै बेखौ पाब्लिक हियारिंआव लगे लगे जुदि जाजआ बुंबा होनांगौ गाबोन आरो होआबा बे मानसिखौ एरेस्ट खालाम डिएफअ बाबो एरेस्ट खालाम डिसि बाबो एरेस्ट खालाम होननानै बुंबा उफाय गैया बिसोर एरेस्ट खालामनांगोन खिन्थानै हाखौ होनांनो हागौ गथिखे पाब्लिक हियारिंखौ खालामनाया मोजां दिनैनाबो माने वान काइन्ड अफ पाब्लिक हियारिं दिनैनाबो नङा होमबा दिनैनाबो मोनसे रोखोमनि पाब्लिक हियारिं मानो होनबा पाब्लिकनि टेस्टिमनिसखौ जों खोनासंदों बाव पाब्लिकहा मा अबाव गिजर दं बाव बुंफैदों नङा होमबा बे पाब्लिक हियारिं जों मिथियैखौ जों मिथिलायबाय खिन्थु जोंथ' जाज नङा अर्डार होनो जोंथ' जाज नङा होमबा जों जाजबाबो माने कर्टनि जाज नङा जों जाहैबाय रायजोफोरजों थाफाग्रा जाजसो बेखौ खालामोबा मोजां जायो नेक्स्टआव हा मैया खोनादों आङो जे जोंनाव फरेस्ट डुवेलार्सआनो गैया सनितपुराव बा आसामाव फरेस्ट डुवेलार्स होननानै बुंदों दा फरेस्टआ मा जिनिस मैया जों एसे सावरायदों बेखौ रिपिट खालामनाय बायदि जायो फरेस्टआ खालि दंफां लाइफांखौल' फरेस्ट होननानै बुङो नामा हाग्राया माखौ बुङो हाग्राया खालि दंफांखौल' बा जुनादखौल' बेखौल'थ' हाग्रा होना हाग्रायाव बिलो थायो दैमा दैसा थायो बिफां लाइफां थायो मानसिबो थायो फरेस्टआव नङा होमबा दा जोंनाव मोनसे मैया आफादगिरिया मोनसे हरदों मा बे मानसिफ्रा फरेस्ट डिपेन्डेन्ट नंला होननानै बुङो बर'फोरखौ फरेस्ट डिपेन्डेन्ट नंला होननानै बुंदों फरेस्टआव जे हा थायो नङा होमबा जोंनि मानसिया हा डिपेन्डेन्ट नंगौना नङा हायाव जों आबाद मावनानै जायोना जाया बे हायाव थानाय बिलोआव जों ना सारनानै जायोना जाया दैमा दैसायाव जों ना हमनानै जायोना जाया गाबोन हाग्रानिफ्राय मै मासे जुदि बर' गामियाव ओंखारबोनांगौबा गामि नाङैनो होसोगोन ना होसोआ जोंलाय होसोगोन नङा होमबा गथिखे जों फरेस्ट डिपेन्डेन्ट दाबो जों हाग्रायाव सोनारनानै जाग्रा हाग्रा माने एकदम अरनबारि बेखौल' जों हाग्रा होननानै बुङो हाग्रायाव अनेक जिनिस थायो दा ओंखायनो बे डेफिनेसन जे फरेस्ट डिपेन्डेन्सिनि डेफिनेसना बे जिनिसखौ जाय मानसिया अर्डार होदों बे बिराद मोजाङै बुजिनाया दरकार नेक्स्टआव मोनसे स्टेप लानो हाबावो जोङो बे जाहैबाय क्रिमिनेल केस होनाय कर्टआव केस होनोबा बिराद टाइम लायो बे जाहैबाय आरो बांसिन सिभिल केस जायो कर्टआव थांबाय नोङो जों हा मोनाखै जों हा मोननांगौ होनना बुंबाय रावबो पार्सनेलि लायेबल नङा बेयाव रावबो पार्सनेलि दायनिगिरि नङा होमबा दा बेयाव जुदि बिट अफिसा जुदि बेखौ रिजेक्ट खालामदोंबा जोंनि फान्डामेन्टेल राइटखौहाय बियो डिनाय खालामदों होननानै बे बिट फरेस्ट अफिसारनि एगेन्स्टैनो 100टा केस होनांगौ आलदा आलदा 100टा एफआइआर साला खारजोंबाय जादों बेयो सामफ्रामबो कर्टआव जे बेयो जोंनि सायाव क्रिमिनेल मोनसे इन्टिमिडेसन खालामदों जोंखौ सिगिदों बियो जोंनि लाइभलिहुडनि सायाव एटाक खालामदों जोंनि आइडेन्टिटिनि सायाव एटाक खालामदों होननानै डाइरेक्ट एफआइआर होनांगौ आंनि मथेबा बियो खारलांनानै खुलुमहैनांगोन रायजोखौ आंनि एगेन्स्टै मानो केस होनानै आलदा आलदा रोखोमनि केस मोनसे रोखोमनि नङा होमबा माने सोरबा फैसा बिदोंबा बिनि एगेन्स्टैबो केस होनांगौ क्रिमिनेल केस एट्रसिटिस माने SC/ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट होननाय मोनसे दङ ट्राइबेल मानसिखौ जुदि गोबारै खोथा बुंदोंबाबो थाद होननानै बुंदोंबाबो जों केस होनो हायो आंखौ थाद बुंदों होननानै बुजिबाय थेवबो केस होनो हायो बे एट्रसिटिसनि एगेन्स्टै केस होयोबा उइदिन 24 आवार्स बेखौ एरेस्ट खालामनांगौ मिथिबायना
एरेस्ट जाथों साफा सानै होमबासो मिथिगोन बिसोरो जोंखौ आयेन मिथियै साननानै बिसोर माबा खालामदों लास्टआव मोनसे जिनिस स्ट्रागोला खालि हानि नङा बेखौ अननानै आंनि बुजिनायाव आरो स्ट्रागोला हानिल' नङा हाया जाहैबाय जोंनि सिनायथिजों जोंनि हारिमुजों नङा होमबा जोंनि जारिमिनजों जोंनि रोंनाय रानायजों नङा होमबा गासिबो जों सोमोन्दो गोनां जिनिस ओंखायनो स्ट्रागोला बे हानि स्ट्रागोलजों लोगोसे जोङो नङा होमबा हारिमुनि स्ट्रागोल सोलोंथाइनि स्ट्रागोल जोंनि सिनायथिनि स्ट्रागोल जोंनि मा होनो बेखौ दोरोंनि नङा होमबा जोंनि फिल'सफि जोंनि जे फिल'सफिकेल मोनसे सिन्था हाखौ लानानै मोनसे फिल'सफिकेल सिन्था नङा होमबा जों जे बर' आरो हाजों मा सोमोन्दो दं बेनिफ्राय हाजार बोसोर सिगां जों माबायदिमोन बेबायदि फिल'सफिकेल मोनसे सिन्था सान्थौ मोनसे डेभेलप खालामनो हानांगोन जों बे स्ट्रागोलजों खालि बिदि प्रेक्टिकेल सिन्था खालामबा जानाय नङा जे आं 10 बिगा हा मोननांगौमोन आं मोनोब्ला आं माइ गायनानै जागोन बेल' जिनिस नङा नङा होमबा बे माइ गायनायजों लोगोसे माइ गायनायखौ लानानै खन्थाइ सोरजिगोन बे माइ गायनायखौ लानानैनो मोनसे सल' सोरजिगोन बे माइ गायनायखौ लानानैनो मोनसे हारिमुनि बाथ्रा आं सानगोन बेबायदि जुदि फिल'सफिकेल जुदि जों सिन्था खालामनो हायाबा जोंनि स्ट्रागोला बारा गोबाव थाङा बेयावनो थाबाय थागोन जों सोरबा सन्दना बुंदों सोरबा प्रमिलाया होनदों सोरबा प्रमदा होनदों बे जिनिसावनो जों फासिनानै थाबाय थागोन एसेनो जोंनि संग्रामखौ एसे मा होनांगोन गोदै खालामनांगोन आरोखि बेखौ मिथिबाय ना सान्थौ गोनां सानस्रि गोनां मोनसे संग्राम बेखौ खालामनो हानांगोन होमबासो जों गोलाव थांनो हागोन नङाबा मा जागोन जों हाखौ मोनगोन बोसोरथाम उनाव बिनि उनावनो जोंनि संग्रामा जोबगोन बुजिबायना हा मोनखांनायनि उनाव नों मा होननो होमबालाय नङा होमबा बे जिनिसखौ जों दानिफ्रायनो थियारि जानानै थानाया मोजां आरो गोजोन्थों बिथांनिसिमबो साबायखर थाबाय।